चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो टेन्डुवार दख'रानि बानजायनायाव जोंहा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे फोरोंगिरि सार आरो मेडाममोनखौ लानानै मोनसे सावरायनाय जालाङो आरो बेजों जोङो गुबैयै थांखि खालामो जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव बर' समाजाव जोंहा बर' बिजोंजों सोलोंथाइ लानायखौ लानानै जोंनि फरायसाफोर आरो बिमा बिफा दिथागिरि फोरोंगिरि सार आरो मेडाममोनखौ लाफानानै जोङो मोनसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ इयुन जोलैनि थाखाय मोनसे राफोद सुबुं धोन सोरजिनांगौनि थाखाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। मानोना जोंहा बिसास दं, जों फोथायो जे गुबैयै समाजखौ दालांनांगौ, फोसाबलांनांगौ, जे रोजा रोजा फरायसाफोरखौ फरायसालिनिफ्राय बारहोनानै सुबुं समाज दोहोनाव जायगा लाहोनांगौनि गुबै बिबानाव फोरोंगिरि सार आरो मेडाममोनहा मावो आरो बिनिखायनो जोङो दिनै बिथांमोनजोंहाय गेबेङै जोंनि जे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि थांखिजों जोङो बे सावरायनायखौ लादों। मिजिंथियो चिरां जिल्लाया जेरै देग्लाय बोसोराव साबसिननिफ्राय हामसिन रिजाल्टआवबो लाबोनो हादों आरो जोंनि समाज बिथिं आरो ओनसोलनि थासारियावबो जोङो गासै समाज बेरेखा फेग्रा मुवा, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बिदिनो स्कुल ड्रप आउट जानाय, बेफोर गासैबो जोंनियाव गैया जानांगौ आरो बेफोरनि गासै जोंनि बिमा बिफाजों लोगोसे समाजा बेखौ नोजोर बोनांगौ जाहाथे जोंनि सोलोंथाइ लानायाव जोंनि गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे आदब सोलोंनायाव जाहाथे जोंनि फरायसाफ्रा उनफिननानै थाया। मानोना नैबे 21 जौथाइनि मुगायाव बयबो सुबुं माहारिया जिउआव दावगानानै लेखा रोंनानै गुबुन गुबुन आदब आरो खायदाखौ रोंनायनि उनाव बयबो जाहाथे खामानि मावनो हाग्रा सुबुं जायो आरो खामानि रोंनायजों जाहाथे खामानि होनो हाग्रा जानायजों लोगोसे जाहाथे जोंनि ओनसोलाव बेबादि मोनसे सुबुं समाज, रांखान्थि, समाजखान्थि जौगानायाव बयबो बिहोमा होनो हायो आरो बे थासारिखौ लानानैनो जोङो दिनै गासै फोरोंगिरि समाज सार मेडामखौ लानानै जाहाथे गेबेङै आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन चिरां जिल्लाया जाबावगोन आरो गासै बर' माहारिनि गेजेराव बेबादि जों लालांबाय थागोन। मानोना बे मोनसे बिदिन्थि जायाव माने फोरोंगिरिफोरनि नाजानाय, बिमा बिफा, समाजनि आरो चिरां जिल्लानि गुबुन गुबुन पर्यायाव खामानि मावनायनि गेजेरजों दिनैहाय 2023नि जे मेट्रिक आनजाद बेवहाय बर' बिजोंनि फार्स्ट पार्सेन्टेजआबो जोङो माने 95% जों मोननो हादों। मानोना बियो जोबोद बाख्नायथाव। फारसेथिं अल आसाम लेभेलाव चिरां जिल्लाया मेट्रिक उथ्रिसारनायाव सेथि जिल्ला हिसाबै मासि मोनदों। बियो जोबोद बरायथाव बाथ्रा आरो बिनिखायनो इयुन समावबो जोङो जेरावबो सिगाङाव थांनो थाखाय, दावगालांनो थाखाय जों नाजानांगोन आरो बेखौ लानानै जों बयबो सांग्रां आरो बेयाव जों मोनबाय फोरोंगिरि मेडाम आरो सारमोनहाबो जोबोद सांग्रां आरो बिनि सायावनो जों मिजिंथिनानै जों आसा खालामो बयबो जोंनि बर' समाजाव जाहाथे बर' माहारिखौ बेबादिनो जों जयै दाफ्रामलांनो हागोन आरो गेरेमसा बर' माहारि दानायाव बयनिबो जाहाथे बिहोमाखौ लानानै बेबादि जोङो गोग्गो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइजों जों दावगालांनो हागोन। साबायखर थाबाय बयनिसिमबो, रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ हरबाय। दिनै बे दैमालु हाइ स्कुलाव चिरां जिल्ला बर' चिरां जिल्ला बर' फरायसा आफादनि जि बानजायनाय, बे बानजायनायाव बेवहाय जि फोरोंगिरि जथुम जादों, बे फोरोंगिरि जथुमनि गेजेरजों आं बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे दुलाराय बर' हारिया जौगानो थाखाय जोङो सोलोंथाइनि गोनांथिया माब्लाबाबो खम नङा आरो बेखायनो गुबुन गुबुन आफादफ्रा गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे सोलोंथाइनि हाबा मावगासिनो दङ। बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि हाबा मावगासिनो, बर' थुनलाइ आफादा सोलोंथाइनि हाबा मावगासिनो आरो गुबुन गुबुन आफादफ्रा बेजों सेर सेर हेफाजाब होगासिनो दङ। आरो बेबायदि हाबाफारि हिसाबैनो जोङो दिनै बे दैमालु हाइ स्कुलाव चिरां जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननाय बानजायनायाव नैबे टेन्डुवार्स आरो बेंटल आन्सलिक बर' फरायसा आफादनि जि बेंखनाव थानाय फोरोंगिरिफोर दङ, बिसोरखौ जयै लानानै जे फोरोंगिरि जथुम हांख्रायनाय जादों। बिनि गुबै थांखिया जाहैबाय जोंनि बर' सोलोंथाइनि जि हाबाफारि बा सोलोंथाइनि जि बिथिं बेखौ दावगाहोनाय बा जौगाहोनाय। खारन जों मिथिगौ जे मोनसे हारिया सोलोंथाइ बिथिङाव दावगायाब्ला फारफ्रोम बिथिङाव दावगानो हाया। बेखायनो बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा सोलोंथाइखौ गोनांथि होनानै बेबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो चिरां जिल्ला बर' फरायसा आफादा दाख्लै 12 जुलाइआवबो बिजनि दख'रानि सिङाव हाबाफारिखौ लाबाय आरो मैया खासिक'त्रा हायार सेकेन्डारियाव लाबाय आरो दिनै दैमालु बे हाइ स्कुलाव लाफैदों। दिनै बेनि गेजेरजों जोङो फोरोंगिरिफोरजों जयै सावरायलायनानै जों बेखौनो मोनदांदों दि बे फोरोंगिरिफ्रा जोंनि जे गावनि बिबान, गावनि मावनांगौ हाबाफारि, गथ'फोरखौ
फरायसाफोरखौ गोरों खालामनाय सोलोंथाइ होनाय बिनि बागै जोङो सावरायलायनांगौ दं होननानै सानबाय थादों आरो सावरायनांगोन आरो सम सम जोङो फोरोंगिरिफोरजों रायज्लायनानै जोंनि समाजनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै जोंनि फरायसाफोरखौ जोङो बोरैहाय सोलोंथाइ बिथिङाव दावगाहोलांनो हायो बा जोंनि गथ'फोरखौ जोङो मोजां आखल आखु दानो हायो जों बे नोजोरखौ होबाय थानांगोन। दा बर' हारिया मोनसे जौगाफुनाय हारि बे हारिनि गेजेराव दा लासै लासै गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननायबो ओंखारदों गोबां इउनिभारसिटि डिग्रि मोननाय फरायसाफोर ओंखारदों डक्टर इन्जिनियार ओंखारदों गोजौ थाखोनि अफिसार रेंकनि मानसिफोर ओंखारदों जों बेखौ नुनो मोन्दों गोदो खुब खममोन दा जोङो बिनि अनजिमाखौ जों एसे बारायबोनायखौ मोन्दों आरो बिनि गुदियावनो दङ बर'फोरनि गुबुन गुबुन आफादफोरनि माहारियारि आफादफोरनि हाबा मावनाय आरो थुलुंगा होनाय। दा जोङो बेखौ आं बुंबावनो नागिरदों जोंनि गेजेराव माखासे थाखोनि मानसिफ्रा सोलोंथाइखौ गोनांथि होआबालानो जानाय लोंनाय सेंग्रा लाइमोन बैसोनिफ्रायनो क्लास 6, 7, 8, 9, 10निफ्रायनो ड्राग्स जानाय बिदि जौ लोंनाय बिदि सिगारेट सोबनाय गुबुन गुबुन गाज्रि हुदाफ्राव गावखौ इनभल्भ खालामदों गावखौ गोजोम होदों बेयो जोंनि जाथिनि थाखाय मोजां लक्षन नङा आरो बिथांमोननि गावबा गावनि जिउनि थाखायबो मोजां बाथ्रा नङा। बेखायनो आं खावलायदों जोंनि लाइमोन आथालखौ स्पेसियेलि लाइमोन आथालखौ आं खावलायदों जे बिथांमोनहा बे गाज्रि बेसादफोरखौ फेग्रा बेसादफोरखौ नागारनानै ड्राग्स जानाय जौ लोंनाय सिगारेट सोबनाय बिरि सोबनाय बेफोरखौ बे गाज्रि हुदाफोरखौ नागारनानै जाहाथे गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलाङो आरो समाजनि साफा साफा मोजां मानसि महरै गावखौ फसंथानो हायो आरो गावनि जिउखौ गोजोनै जाहाथे दालाङो आं बेखौ खावलायदों आरो बेजों लोगोसे जोंनि समाजनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि समाजनि बिमा बिफा बयबो जोंनि गथ' गथायनि सोलोंथाइया जाहाथे दावगालाङो समाजा जाहाथे गोग्गो जायो बिनि फारसे जोङो हाबा मावनांगोन आं बेखौबो लुबैयो आरो गोनांथि दं होननानै सानो आरो बेखायनो खावलायो।